Really sorry भाई। दो समोसा दे दे ये 500 ये ऑनियन समोसा 500 यार इला जना ने इला यार काल पर इला सर इला सर itu kan kemarin kan corona harus jadi dari balik tuh mau ini baru bang ini enggak ada tanggal हेलो हाय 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 कमेन्ट नि गोबाव जों फैबाय कमेन्ट खालामबाथाय रावबो नायनाल' खावब्ला नायनाल' थाङो बोरै जाखो माबोरै दं गेम गेलेनि र' स्टार्ट परफेक्ट सेव पड़ी ओम पड़ी करो